सर मैया जे केबिनेट डिसिसन बायदियै BKWC नि माया जे एप्रुभ जाबाय एनाउन्स जाबाय आरो बेजों लोगोसे आसामावहाय अफिसियेल लेंगुवेज जाबाय बर' रावा मा जाबाय नाथाय थांनाय 1983 मायथाइयाव जिबायदि डिक्लेयार खालामजादोंमोन जे बर'आ एसोसिएटेड लेंगुवेज हिसाबै डिक्लेयार खालामजादोंमोन बेबायदि थाबथागोन ना बियो गदाय बाहायजागोन बेनि बागै बे 1983 मायथाइनिफ्राय थाबथाबाय थानायखायनो दायो केबिनेट पास खालामनो गोनां जादों आरो बै समाव मोननैल' साब डिभिजनाव बेखौ फोसावदोंमोन नाथाय दिनै जि फोसावदों बे सारा आसामनि थाखायनो आरो बिनि थाखाय गोलाव सम बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बयबो खस्थ' खालामबोनो गोनां जाबाय आरो फैयै फैयै नैबे जे बिटिआर गोरोबथा जाय गोरोबथाया दिनै एबसु NDB आरो UBPA जयै खालामदों बे गोरोबथानि गेजेरजों फाइनेलि बियो मोनसे केबिनेट पास जाबाय आरो बियो अफिसियेलि बाहायजासिगोन बेनि थाखाय आङो सोमावसारग्रा गासैनोबो आङो कंग्रेचुलेसन होयो लिडारफोरनिसिम आरो मुंख्लंफोरनिसिम आं बे समाव साबायखर बावहरो खुलुमनाय बावहरो बिथांमोननि बावसोमनाय थाखायनो दिनै बर' रावा बेसेबांबा जुजिनानै फैयै 80 सिदुलाव हाबनायनि उनाव जि हालामाव बांसिन बर' फिसाफ्रा रायजो जाना दङ बे हालामाव दिनै अफिसियेल राव महर मोननायनि मोनसे सिक्रिटिखौ मोनबाय बेनि थाखाय आं साबायखर बावो लोगोसे आं सरकारखौबो साबायखर बावो बे खामानिखौ मावनानै होनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे जि मोनसे बर' कसालि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मैया केबिनेट पास खालामबाय बेनि थाखाय आं गभर्नमेन्टखौ साबायखर बावो आरो जायफ्रा बिटिआरनि बाहेराव रायजो जागोन बर' फिसाफोर जायफोरनिखि थांनाय 30 बोसोर 40 बोसोर सोमावसारनायाव गोबां खस्थ' मोननांबाय थैनांबाय जिउ होनांबाय बिथांमोनाबो दिनै गिदिर मोनसे एचिभमेन्ट मोननो हाबाय दा नंखायनो बिथांमोननोबो आं कंग्रेचुलेसन होयो आंनि खावलायनायानो बेल' दिनै बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ मोनदों गोदो BSc मोनदोंमोन BTC मोनदोंमोन मोनसे काउन्सिल मोननायनि उनाव बर'फोरनि गेजेराव राजखान्थि सेलायलायनायनि जानानै गोबां मानसिफ्रा खहा जादों दिनै बर' हारिया जौगानायनि मोनसे सम फैदों आरो 30-40 बोसोर सोमावसारनानै जिफोरखौ जोङो मोनबोदों बेखौ लानानै जाहाथे राजखान्थियाव बोला बोलि जानानै थेर बेथेर जाया गुबुन हारिनि गेजेराव मोनसे गाज्रि नोजोर गोग्लैनो गोनां जाया नंखायनो आङो UBPOनि दैदेनगिरि आरो बेवहाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्लानि दैदेनगिरिफोर दङ बयबो खौसेयै रायलायनानै हारिनि मानसिफोरखौ इन्टेलेक्सुवेलफोर बयखौबो लानानै बेखौ जाहाथे सुस्थ' मोनसे परिबेसाव दाफुंनो हायो दिनै माबा मोनसे मोनबाय होननानै सेलाय बेलाय आंनोबो नांगौ होननानै जाहाथे जिनिसा नस्थ' जाया बेखौ बयखौबो नोजोर होनो थाखाय आं खावलायदों मानोना नैबे एचिभमेन्टआ नैबे एरेन्जमेन्टआ फैगौ 100 बोसोरनि बै ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि जौगानाय रैखाथि बे गासैखौबो रोखा खालामनांगोन दा बेखौनो आङो दिनैनि समाव कंग्रेचुलेसन होनायजों साबायखर बावनायजों लोगोसे बयखौबो खावलायो सर बेजों लोगोसे सारनिफ्राय मोनसे खोथा जों मिथिनो लुबैबावदों जे माखासे जोंनि बर'नि नेताफ्रा पलिटिक्सनि नेताफ्रा BPFनि माखासे लिडारफ्रा जे बुंबोबाय थादों पलिटिक्सनि गादियाव थानानै अकल जाथिनि थाखाय खामानि मावनो हाया दा बे बिथिङाव साराबो जुदि फैबाय थानाय समाव जुदि सरकाराव जिरायोब्ला सारनि मेन्टेलिटियाव बेबायदि थांगोन नामा BPFनि लिडारफ्रा बेखौ बुङाखै BPFनि लिडारफ्रा बेखौ मावाखै बिथांमोना बुङाखैबो मावाखैबो पलिटिक्सनि प्लेटफर्माव थानानै पेट्रनाइज होनो हायो मोनसे ओनसोल जौगानायखौ पलिटिक्सनि गेजेरजों मावनो हायो मोनसे हारि जौगानायखौबो पलिटिक्सनि गेजेरजों मावनो हायो सोमावसारनायखौ मावनो हाया जानो हानाय सोमावसारनायखौबो हायो दिनै पावाराव थानायखाय बिथांमोना सोमावसाराखैमोन BPFआ दिनै पावार गैया जानाय लोगो लोगोनो सोमावसारनो हानाय जाबाय दा खोथाया जाबाय मा नोंनि साननाय हनाय मावनाय आरो गासैबो सोमोन्दो थानांगोन नोंहा मोनसे मिशन आरो भिजन थानांगोन BPFआ खुनु भिजन गैयामोन जायनि थाखाय बिथांमोना करापसनखौनो गावनि भिजन माने थाखा फैसा खामायनाय पावारखौ एन्जय खालामनायखौनो गावनि भिजन बायदि लादोंमोन ओंखायनो 17 बोसोराव मोनसे गोल्डेन अपरचुनिटि मोनदोंमोन भारत सरकार आसाम सरकार आरो BPFनि नैयाव सरकार कंग्रेसनि दिनाव कंग्रेसमोन BJPनि दिनाव BJP थाखा फैसा लाबोनानै मोजां जौगानाय मावनो हानायनि खाबुखौ मोनदोंमोन नाथाय बिथांमोना बेखौ मावाखिसै बेवहायनो थानानै लोंनाय जानाय बायदिसिनायाव बेस्थ' थाबाय नांलाय खमलायाव बेस्थ' थाबाय हारिनि जौगानाय ओनसोलनि जौगानायनि जेबो खामानि मावाखिसै दा नंखायनो दिनै राजखान्थिखौ लानानै बयनियावबो मोनसे सन्देह जादों कि राजखान्थिजों हारि जौगानाय खामानि मावनो हायो ना हाया मुलुगनि मानसिफ्रा गोबां जौगालांबाय राजखान्थिनि खामानि मावनायनि गेजेरजोंनो फिसा हादोरा जौगादों राजखान्थियाव मोजां खामानि मावनायनि गेजेरजोंनो दा दिनैनि समाव राजखान्थियानो जिहेतु गोहोआव फैयो जोंनिया जिहेतु मोनसे पार्लियामेन्टारि डेम'क्रेसि बेवहाय सासे राजखान्थिगिरिया MLA मन्थ्रिया जुदि ओनसोलनि हारिनि मोजां सानोबा बे ओनसोला जौगानाया जोबोद रोखा जायो एबा मोजां जायो सर बे समाव जोङो नुबोदों मैयाहाय जे
एकर्डआ माया इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगो एनाउन्स खालामनाय लोगो लोगो रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारि बिथाङा बरायदों नाथाय बेजों लोगोसे बिपिएफनि माखासे नेताफोरनिफ्राय जेबो कमेन्टफोरखौ नुनो मोननाय जायाखै बे बिथिङाव सोरनिफ्राय माबा मोनसे बुंनो बियो दुखुनांथाव जादों बिपिएफआ बेखौ बरायनांगोन मानोना बियो सोरनिबा प्रमद बर'निबो नङा रावनिबो नङा बे हारिनिसो दा बेवहायनो बुजिबाय जे बिपिएफनि आसोल चरित्रआ मा आसोल गुना मा बिथांमोना हारिनि थाखाय नङा ओनसोलनि थाखाय नङा गावबा गावनि थाखायसो बिपिएफ खालामगासिनो दङ नङाबा बिथांमोना बेखौ बरायनो हायैनि जेबो खोथा गैया बर' रावा दिनै अफिसियेल राव जानो थांगासिनो दङ बेवहाय नोंहा दुखु मोननांगौ मा दङ बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि केबिनेट पास जाबाय बेवहाय नोंहा दुखु मोननांगौ मा दङ दिनै माने बिथांमोना बरायाखै बिपिएफल' नङा सोरबा सोरबा संगठन बिपिएफजों थाफाग्राफ्रा बरायाखै बे दुखुनांथाव आरो बेवहायनो नुयो बिथांमोननि जातीयताबादि सेन्टिमेन्टआ बेसेबां दङ हारिनि बागै सानग्राया बिथांमोना बेसेबां सिरियास